आंनि अननायखौ जासिबाय आङो नोंनो, नोंनो आंनि सुखु दुखुनि, नोंनो आंनि अराय जिउनि लोगोरि, नों अराय समनि लोगोरि, नों अराय समनि। बांबुला प्रडाक्सनखौ गिबियावनो thanks बावग्रोदों, मानोना बिथांमोना दिनै आंखौ बे हाबाफारिखौ बेखेवनायाव आंनो होदों एबा आंखौ बेखेवहोदों। बेनिखायनो गिबियाव आं बिथांमोनखौ माने हामबाय होग्रोयो आरो। गोजोननाय मोनदों थोजासे? आङो जथेस्थ' गोजोननाय मोनदों। लाइफआव बेनो फार्स्ट आंनि आं फिल्म बेखेवनाया। फिल्म बेखेवनाया आंनि बे आंनि कालसाराव जागायजेननायनिफ्राय आं फार्स्ट फिल्म बेखेवजेननो मोनबाय आरो दिनै, बेनिखायनो जोबोद मोजां मोनदों। फैला एमसिएलए सावथुनखौ बेखेवनायाव गोबां रायजो राजाफ्रा नायनो फैदों, नाथाय माबायदि अनसायगोन होननानै नोंथाङा फोरमायगोन बेखेवगिरि? आङो दहायबो फंनैसो बुंनायाव बुंदों, जियानो जाहैथों जोंनि बे सावथुनखौ फैला एमसिएलए बे सावथुनखौ जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा गनायो एबा अनसायो, आं बेखौ मिजिं थिदों। मानोना आं ससे ट्रेजार नुनायावनो दानि परिबेसजों खाबजानायखौ आं नुनो मोनदों। बेनिखायनो आं आरोबाव खेबसे खावलायबावनो सानदों जोंनि नायगिरि रायजो राजा, जोंनि बिसेसकरि बर' समाजखौ जाहाथे अनसायनानै इनकारेज होयो बा माबा मोनसे नुदों एबा माबा मोनसे जादोंब्ला बेखौ सुद्रायो, बेखौ आं निस्सय रायजो राजाखौ खावलायगोन आरो सहाय होथों। नायनानै बयबो मोजां मोनो, जाहाथे अनसायो, बेखौ आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। नोंथाङा फाव खालामनाया दङमोन दंनाया, खिन्थु बै समाव ओरैबायदिमोन माने ब्लेक एन्ड व्हाइटसोमोन आरोना जों ओंखारजेननाय समाव। बे मोनसेयाथ' प्रडिउस जायाखिसै, बेनि उनाव बे बारसो बिबार होननाय दंमोन आरो दा गानफोरखौबो बावगोमालांजोबलायलांबायसो आङो। बे बारसो बिबाराव आं दङमोन, खिन्थु बे कालारिंमोन नामाब्रा प्रबिन? बे कालारिंमोन आरोखि। दा ओमफ्राय बिनि सिगाङावबो जों ओरैनो खालामबोदोंमोन, खिन्थु बेफोरो प्रडिउस जाबोआखिसै। अनेक 7था 8थासो जों खालामबोदोंमोन आरो दा बे सोरनावबा सोरनावबा गोदो सोनाब जों बेखौ फुलि महर होनो हायाखै आरो। दाबो बबेबा ओंखारनो गोनां सावथुनखौ नोंथाङा बाहागो लानाय दं नामा? दा गैथ'वा, बे आरोखि दा गैथ'वा। जिहेथु दिनैसिमथ' आं एक्जेक्ट हिसाबा आंनाव गैला, आन्दाजाव माने नियार एबाउट माने 5000फोरनि खाथियाव थाहैसिगोन आरोखि, आंनि मोनसे धार'ना आरो एसेबांसिम आं रोजाबबोबाय। जिहेथु खननायाथ' खनगोन, एबा माबायदिखौ आं खननांगौ दा? मोजां मोननायाथ' दा सिगाङाव आं हाबा जायियाव दाया आंनि नङामोन, दाना हाबा जाखांनानै गथ' गथाय देरबोनायखाय आरो दायाबो लास्टआव आंनिसो जाहैबाय, बेनिखायनो आं बेखौ रोजाबनो बाबाय। अब्लाबो आङो दोंसे ससे बोनो आं बोनो औ औ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो रोजाबनो सानबाय। मोनसे रोजाबनि दे। बे जिउ आंनि अननायखौ जासिबाय आङो नोंनो, नोंनो आंनि सुखु दुखुनि, नोंनो आंनि अराय जिउनि लोगोरि, नों अराय समनि लोगोरि, नों अराय समनि। नंगौ, गोलाव सम खस्थ' खालामनायनि उनावहाय दिनै जिथु फैला एमसिएलए रायजो राजाफोरनो राजखान्थियारि सांग्रांथि होनांगौनि थाखाय जोंजों दिहुनजानाय बे सावथुना दिनै महर मोनबाय। दा गिबियावनो आङो जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोननिसिम साबायखर बावहरगोन। बे दिवालीनि रंजानाय समावब्लाबो। न' गारनानै बे सावथुनखौ नायफैनायनि थाखाय आरो बिथां आदा बिग्राय ब्रह्मआ लेंहरनाय लेखा बे सावथुनखौ गोजाननिफ्राय फैना बेखेवनानै होफैनायनि थाखायबो बिथांनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावहरगोन। आं आसा खालामदों रायजो राजाफ्रा थारैनो बे सावथुनखौ अनसायनानै लागोन, गनायनानै लागोन। थारैनो। जोंनाव माखासे बिदिनो मेन्देला दाब्ला आं आरो जोंनि गेजेराव जों सावरायलायनानै बेफोर कनसेप्टआ जोंनि गेजेराव थाखाबाय थायो आरो सम मोनोब्लानो बेफोर कनसेप्टफोरखौ जोङो आबुं महर होलांगोन होननानै जोंहा थांखि दंखायो। दा बे हिसाबैनो दिनै जोङो नैबे सावथुनखौ जोङो दिनै आबुं महर होनो हाबाय। दा बिथांमोननिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावहरगोन। आरो उननि समावहाय रायजोफ्रा लुबैबाय थानाय बायदि जों हायनामुलि 8 पार्टखौबो जोङो खालामनाय जागोन। नोंथाङा बे सावथुनखौ महर होनाया बेसेबांसो लाख रां खरसा खालामखो? फैसायाथ' थांदों, बिदिनो मोनसे सावथुन दिहुननो गोनांबा गोबां खरस जायो। आङो जायखिजाया आं नैबेखौल' जोंनि थांखिया खालि नैबेल' जाहाथे बे सावथुननि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा माबा मोनसे मोननो हायो, माबा मोनसे बुजिनो हायो। दिनै बे दहायनो बुंदों दिनै देवालिनि सान, रंजानायनि सान, बे मोनाबिलि समाव बयबो न'आवहाय बयबो आलारि बाथि सावनानै रंजायो। दा बिनि गेजेरावबो जोंनि ओनसोलनि खाथि खाला रायजो राजाफ्रा जे बिथांमोना बाहागो लाफैबाय, बिथांमोननिसिम साबायखर बावहरगोन। आरो गाबोननो अखानायबानो गाबोनबो बे खाथियावनो दङ जोंहा लोखि बाजाराव मोनसे श' दं, बेनि गेजेराव राबां बर' बाजाराव दं, बेनि उनाव फुंबिलियाव दङ बे खाथि खालाफ्रावनो। आं आसा खालामदों बेफोर जायगाफ्रावबो थांनानै जोंनि रायजो राजाफ्रा सावथुनखौ नायगोन। दासिम फाइनाल जानाया जोंनाव 70था पेन्देल जाबाय। गाबोननि हरावहाय एबाउट 40-40थासो थानांगौ। दा बिनि गेजेरावनो आङो मोनथिदों, आंनो मेनेजारा खोन्थानाय बायदिब्लाथाय बे देवालिनि थाखायनो सोरबा सोरबा 13खौ सोलायनानै 14, 15, 16 बेबायदियाव लाहैफिनदों होननानै। महर होनानैथ' गोजोननाय दं, आरोबाव बांसिन गोजोनबावगोन जेब्ला रायजो राजाफ्रा बे सावथुनखौ अनसायनानै लागोन। फैबाय थानाय अनसायबोगासिनो दंखायो रायजो राजाफ्रा, जोंहा फोथायनाय दं रायजो राजाफोरनि सायाव थारैनो अनसायनानै लागोन।